Anana sugar goनां बिदि जायो मानसिया sugar गोनाङा बिदि जायो मानसिया नाय बिहा ओमफ्राय नायग्रो बिहा खलथा नागिरफैग्रा Hi लोगोफोर welcome back to my YouTube channel नोंथांमोनजों गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो बे फुजानि दाबो नै आं फुजा होआखै आरोना ओमफ्राय फुजानिफ्रायनो नोंथांमोनजों स्टार्ट खालामनाय जाबाय आङो दा मैयानि जिहेतु माबा ब्लग होदोंमोन नालाय बे दै सानथिनि खोथा होदोंमोन नालाय दा बेखायनो बेनिफ्रायनो आं लानाय जाबाय आरोना दा नै आङो बिबार खानो नागिरदों बिबारजोंनो फुजाखौ होगोन आङो जेबो मेथाइ सेथाइ गैया ओमफ्रायहाय बिबारजोंनो होयो आरोना सम सम ओमफ्राय बांसिनानो जेबो गैयाबा बिदिनो बिबारजों दै सान्थि ओमफ्राय बेबायदि दोननानैनो आङो फुजा होनाय जायो दै सान्थिया माने थाबाय थानांगौ मन्दिरावहाय बे गैयाबा माने मोजां नङा होननानै बुङो आरोना दै गैयाबा दै दोनाबा लथायावहाय दै सान्थिखौ दोनबाय थायाबा माने मोजां नङा होननानै बुङो आरोना मन्दिरावहाय ओरैनोथ' जों फुजा होनायावहाय माबायावहाय मन्दिर गैयाब्ला आवाथि सावनाय मानायफ्रावहाय बेखौ बाहायजोबो ओइदिनखालिनो ओमफ्राय बिदि ओंखायनो माबाखौहाय बाहायनो नाङा आरोना बे मन्दिर थायोबा दोनबाय थानांगौ होननानै बुङो नै आं बिबारखौ खानानै लाबाय ओमफ्रायहाय थाव गोथांबो गैयामोन जेवारि सावनो ओमफ्राय बेखौ आइखौ लायनो थिनहरदों आङो लाबोगासिनो नै बे जाहैबाय आंनि दै सान्थि दोननाय मन्दिरावहाय ओमफ्रायहाय बेखौ लानानैनो गोबाङा बुंदों आरोना दै बासिसो जायो होननानैहाय दा बेखौहाय माने आङो अखानायै बाहायो होनना बुंदों नालाय ओमफ्राय बेयावहाय दै बासि माने बेयावखौहाय बे मन्दिराव दोनबाय थानायखाय मन्दिराव माने 24 आवार्स दैखौ दोननांगौनो आरोना ओमफ्राय बे मन्दिराव थाबाय थानायखाय बेयावहाय बिराद पजिटिभ एनारजि हाबनानै थायो होननानै बुङो ओंखायनो बेखौहाय बाहायजायो आरोना दैखौ न'आवबो सारजायो ओमफ्रायहाय बेबायदिनो लोंजायोबो होननानै बुङो बेनो आरोना थ' बयनिबो नियमा बयनाबो आलदा आलदा नङा होमबा माथो होनबावनो गावबागावनि मानिनाय जाहैबाय बियो ओमफ्राय आं बिदिनो मानियो आरोना दैखौ बासिया होननानै सानला आङो बेयाव मन्दिराव थाबाय थानायखाय माने मैयासो बाहायखानायमोन नालाय दै बासियाखौथ' ओरैनोबाबो बाहायजाखायो माने दैखौहाय दोनाबालानो ओरैनो दोननो नाङा होननानै बुङो आरोना दैया थाबाय थानांगौ होननानै बुङो मन्दिराव बेखायनो बेखौहाय आङो सोलायो फुजा होनायनि सिगां आरोबाव गोदान लाफिनबाय आरोना सानफ्रामबो होनाय जायो नालाय ओंखायनो फुजा होनायनि सिगां माबानानैहाय सोलायफिननानै दोनो आरोना बेनो बयनिबो नियमा आलदा आलदा जानो हागौ थ' बेबायदि मानियो आरोना आङोहाय ओमफ्राय हिन्दु धर्मनि मेरला माबाफ्रावबो आं बेखौ नुनो मोन्दों नालाय नुनाय बायदियैसो आं खालामदों माने मोनथिनाय बायदियैसो मानसिफोर बुंनाय बायदि ओमफ्रायहाय मोनथिनाय बायदियैसो आंबो खालामदों आरोना बेखौहाय थ' बेनो थाव गोथाङाबो नै लाबोबाय दा फुजा होनानै लाग्रोसै आङो बेनिफ्राय नुजाफैनोसै फुजा होनाय टाइमावहाय माबायदि थायो जोमग्राखौ बेबायदि लानानै थायो आरोना माबायदि नुदों ओमफ्राय लोगोफोर दा आङो थाव होनानै लाग्रोसै ओमफ्राय नै मेगनाबो आंहा बोरैबा मोन्दों नै मेगना फुननानै नुदोंना नुवाखैथाय मेगना बोरैबा मोन्दों ओमफ्रायहाय लोगोफोर गगाबो मोन्दों नालाय एसे मोन्दोंआनो मुलिसो जादों आङो ओमफ्राय लोगोफोर थाब होनानै लाग्रोसै आङो दा फिसाला नागिरबाय थागोन ओमफ्राय माने हाखु दाखु जायो आरोना बिरादनो बेखायनो आं होनानै लाग्रोसै थाबनो दा नुजाबाय थाबानोसै नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै नोंथांमोना जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय थानो हायो थ' होमबा भिडिअखौ जागायनोसै ना मा होनना बुंनांगौ थौबाय थाबाय जाहैबाय जोबखांबायबो जोबखांनायजों फैनायजों नै मानसिया जोबखांनायजों फैनायजों सेस गारफैजोब्बाय माबा माबि ओमफ्राय आङो एखमबा बे लादु माबाय होयो नालाय मन्दिरावहाय ओमफ्राय बेखौ माने जानो फैयो आरोना बियो लादु होनफैगासिनोमोन ओमफ्राय दिनैथ' गैया दा नै लादु गैया दे दे नम' होनदो दे नम' होननानै खिथालाय लादु जानो फैयो ना नोङो लादु जानो फैयो बुंग्रा गजोब्बाय आइदि हामा दे जाबाय दे औ दे दे दा नै ब्रेकफास्ट खालामाखै ब्रेकफास्ट खालामसै दसे थानानै नै आङो माने मेगना बोरैबा मोनगासिनोहाय ब्रेकफास्ट बानायनो नागिरदों आरोना फिसालाखौ दा लांथ'बालायबाय ओमफ्राय नै ब्रेकफास्ट खालामनो थाखाय आं मा जानो मा मानो मोनलागासिनोलायमोन जेबोथ' गैयामोन नालाय सिरा थाबासो आंना एवब्रबनानै जालाबायनो हायो खिन्थु सिरा गैया दिनैहाय बेखायनो अनाव थाबाय थाखायो नालाय अनखौ लानानै माबा मोनसे खालामसैलाय आरोना आङो दिनै फिथा जानाया बेजोंनो माबा मोनसे रेसिपि बानायसैलाय दा नै दुन्दिया खानानै लाबाय आं बेनि थाखाय दुन्दिया लाखाबाय ओमफ्राय र'
नै बेयाव दै होनानै लानोसै आङो आयौ माबायाबो हनै गोसोम जाजोबलायनाय थारमाने दाख्लि माबा मा खामथाब होआमोनथाय बेयावहाय ओमफ्राय बेनो मोजां खाराखै दासिमबो ओमफ्राय दै लाबाय आङो संख्रि होनोसै चिल्ली फ्लेक्स होना होनोसै दुन्दिया होनोसै नै घि दंखायो नालाय घिखौनो होनोसै आङो नङाबा घि गैयाबा थावबो होजाबायमोन घि होनोसै आं अन लाबाय आं अनखौ हरसै आं बेयाव बेखौ बिदि एरबाय थाथ'नोसै दैयाबो रानबाय नै दैयाबो रानखाबाय बन्द' खालामनानै नै बेखौ खोबनानै दोनथ'नोसै बिदिनो थाथोंसै रस बहरा ओइ ओइ गासिबो माबाजोबसै मेमब्रां इस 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 नायनि मेमब्राङा नायनि नायनि खुगा ओरै देखायहर दे दारि बादि क्रिम नै गुसु जाबाय बियो नोंखौ बेयाव आथा लगायसै बेयाव नङाबा एसे सिथाब सिथाब जागोन नै आथा होबाय आङो एसे ओमफ्राय नै एसे माबा होनोसै घि आंना आखाइया सिन्दुर नांजोब्बाय फुजा होनायाव होनायसै हा जानायसै जायखिजाया सावजोबैनि सिगांनो जाग्रोनाय हुदा दंहा खिन्थु मानसि थाबा बिदि बानाया आरोना आङो बिदि जासु जादेर खालामा बे आंनिल' नालाय ओमफ्रायो माबाबाय आरो मा होनो जानो लुबैनायाव हाखाथारला सावदों आरो जादों जोंनि दंबावो दा फिसालाबो जाहोनोसै आङो जायोना जाया बिराद गोथाव जादों खिन्थु जाखागोन बियो नै दा बिस्कुटखौ जागासिनो नोङो नै आंनि जाद' जानोबा क्रिमखौल' जायो बेना इस इस 에이 고르기 등을 아무튼 망치자 그러자 नोंना बेदर दंखायोनो 뭐 밑에 그 사람 자이 बेरा नै जायो नों जायो होमबालाय क्रिम जादोंहाय आं जायाखै गुदुं उरा गजोबबाय नै ओरै फै नै आबौ नै बोलो ओरै फै मैदे अनजोंहाय फिथा ओमफ्राय माबाल' जायो नालाय दैनि सिथाव होमबा दिनै गोदान रेसिपि बेयो फुगारि जों दा बिजों फुगारि थां माबा हासिब माबा लाग्रा माबा लानानैहाय मावलागासिनो बुंग्राय बेराना मानसिया दोनसै दोनदो दा मावसै दे नायगोन जालागासिनोलाय न'आव थानानै मा जानो नाय सुगार गोनाङा बिदि जायो मानसिया सुगार गोनाङा बिदि जायो मानसिया नाय बिहा ओमफ्राय नायगो बिहा खलथा नागिरफैग्रा नै है अबे बेखौ दा हो दंहायनो जायो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय दा नै जाखांनाय लोगो लोगो बयबोथ' दहाय फुङावनो जाखांजोबखाबाय आंनो लेट जासिनाय जायो आरोना ब्रेकफास्टआहाय आंनानो लास्ट जायो बयनिबो आं फुजा होनायजों मानायजों गोबाव जायो नालाय दा दिनै
गोदान रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आरो ना नोंथांमोननो जि समायना देखायनो लुगैदों आङो नैबे मैगं बागानखौहाय बिराद मोजां जाबाय नै आलु बागान बैयो ओमफ्राय नैबे मा होनो जुंखाम नैबे मा होनो मुलायाबो साइना मुला माबा मुला होनदों देसि मुला साइना मुला दं आरो ना ओमफ्रायहाय नैबे लाफा नैबेथ' मोजां जायासै मा होनोमोनथाय बियो सेना ना माबा होनदोंमोनदां ओमफ्राय नैबे लाफा नै दुन्दिया ओमफ्राय नैबे बक चय ना मा होनना बुंनांगौ बियो बे ओमफ्राय नै सामब्राम बिलाइ जानो बिदि गायो आरोना जोंहाहाय सामब्राम बेखौनो आङो नोंथांमोनजोंहाय सोंनो सानदोंमोन आरोना आंबोथ' बिराद मोजां बिदि आइडियाबो गैया एफाराब मानि ओमफ्रायहाय निरामिस जागासिनो नालाय आङो दा निरामिसावहायथ' बे सामब्राम बिलाइखौ मोनजायोना मोनजायाथाय सामब्राम बिलाइखौ जायोना जायाथाय बयनाबो आलदा आलदा नालाय ओरैनोथ' आङो निरामिस होनबाथाय मा मोनोल'मोन खालि माबाल'मोन आरोना आंनिबा माने दाउदै ना बेदर बिदिखौल' मोनजाया होननानै सानोमोन आङो ओमफ्रायहाय बिदिल' निरामिस होनबाथाय आंना बेल' सानोमोन आरोना ओमफ्राय मानसिफोरनिफ्राय मिथिलायबाय आङो मा होनो सामब्राम गुफुर सामब्रामबो जानो नाङा होननानैहाय आरोबाव गोदान आरोबाव मानसिफ्रा आलदा आलदाबो होनबावो माबा माबि आरोबाव आलदा मानसिफोरना आलदा दंबावोसो माने दाख्लैबो सासे आगैया बुंहरदोंमोन निरामिसावहाय मुसुर दालिबो जानो नाङा होननानै थ' आं बेखौ मोनथिफेरामोन आरोना थ' नोंथांमोना बिदिनो निरामिसनि जेनेबा निरामिसावहाय माखौ जानो नाङा बेखौहाय आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे माखौ जानो नाङा ओमफ्राय आंबो बारा मोजां मोनथिजोबा नालाय सामब्रामखौ बिलाइखौबो जाखाया नंखाया आं मिथिखागौ बेवहाय सामब्रामखौ जुदि जायाबा सामब्राम बिलाइखौ जाखाया नंखाया बे ओमफ्राय बिदि माबाफोरनि गेजेराव आरोना दालिखौथ' आं मिथिफेरामोन मुसुर दालिखौबो जाजाया होननानैहाय निरामिसावहाय थ' मुसुर दालिबो जानाङा होननानै बुंदों आरोना सासे आगैहाय थ' बेनि थाखाय थेंक इउ स' माच आं मिथियामोन ओमफ्रायहाय नोंथांमोना जायोना जाया बेबायदि मुसुर दालिखौबो निरामिसावहाय जायोना जाया नोंथांमोना आं कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय दे आंबो मोजां मिथिजोबा नालाय थ' बेखायनो आरो मा जाजाबावा बेफोरनि गेजेरजोंबो ना बेदरनि अनगायैबो मुसुर दालि ना बेदरनि अनगायैबो आरो मा जाजाबावा नोंथांमोना आं कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय दे निरामिसावहाय थ' बेखिनिसै आरोना थारमाने आं निरामिसखौ मानि थाखाय थागासिनो निरामिस थानाया आङो 17निफ्राय थादों 17 डिसेम्बरनिफ्राय थादों ओमफ्रायहाय आं सानदों आरोना 30 डेज थानो होननानै सानदों ओरैनो जेबो गैया रिजन माने आङो हनुमान चालिसा फरायो नालाय ओमफ्राय हनुमान चालिसा फरायनायावहाय माने निरामिस बेबायदि थानो लुगैयो आरोना जेरैबायदि नायनानै मोन्दों मोनथिनानै मोन्दों थ' निरामिस बेबायदि थानो लुगैयो नङा होमबा सानफ्रामबो फरायनो लुगैग्रा जाबाय माने फरायाबानो बोरैबा आद्रा ओमफ्रायहाय ना बेदर जानानैबो एसे उसुबिदा मोनो आरोना फरायनो बेफोरबायदिखौहाय बेखायनो आङो नांगौबा सानफ्रामबो फरायगोन ओमफ्राय निरामिसखौनो थाथायगोन साननानैहाय आङो दा जेबो जाथ'थाराखै आरोना बेखौ फरायबाय थानो मोजां मोननानैनो थ' बेखिनियानो लोगोफोरा मानि थाखाय थादों निरामिस थादों 30 डेज बेबायदि थानो सानदों आङो 30 डेजनि उनावबो आरोबाव गोसो जाबावो ना मायो आं बेखौ मिथिला थ' माने आं जानोबो लुगैखायाखै जेबो निरामिस जानायावहाय ओमफ्राय बेनो आरोना गोसोबो जाखायाखै ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर जाय मा मिथियो निरामिसनि बारैहाय माखौ जानांगौ माखौ जानाङा बेखौहाय नोंथांमोना आं कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय होमबा दिनैनि ब्लगखौ एजियावनो दोनथ'नोसै आङो दा आरोबाव सानसुनि जानो थियारि खालामसैलाय थ' होमबा बेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं